जाबाय गोजोन्थों होनदो दे गोजोन्थों दायो खन्थाइ आवरायनो नागिरदों जोंखोल फिसा हाथरखि मादि जोंनाय नोंनि जोंथि माथि बुहुम सानि बेसेबा गोजौआव मुक्ता बायदि अख्राङाव जेब्ला जोंसा साना गोमालाङो जेब्ला खोमसि हरा साग्लोबो जोंखोल जोङो हरनि समाव बिराद मोजां जाबाय गोजोन्थों होनदो दे बार बारदों फाख्रि बिलाइ आखाइ खबदों गोसोआ आंनि मोसाबायदों बैसागु बोथोराव गोसोआ आंनि खुसि जादों रंजानाय बोथोराव ग्रोमा ग्रोम खाम दामनायजों थरि ररि रद सिफुं सुनायजों मोसादो बयबो गोसो होसारै ग्रोमा ग्रोम खाम दामनायाव सिफुं सुनायाव जाबाय दा मोजां जाबाय ना औ बाय बाय थादो दे बाय बाय